लानांगौ दे बाबु दे। एकाउन्ट नाम्बार गोरान जाबाय नै जायगाया हा। एकाउन्ट नाम्बार ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार एड्रेस। दानिसामोननि न'आ नैबेनो गंसेल' बिफा गैयै गारजेन गैयै न' बेस्रा गैया नै। लामायाबो गोजान बैजोंसो थांनांगौ लामाया गुसेबसो। एसे जाहाबो हाबनाय गिनानै होलांनो आबो। बेखौ एसे लादो बिन्दुखौ सिङाव हाबबो जायो। गांनाय उखैनाय गोनांफोर बिबान गिलिर बानायफोर ऐ गांनाय उखैनाय गोनांफोर बिबान गिलिर बानायफोर आंनियाव फै फिसाफोर होननानै जिसुआ लिंहरदोंसै लिंहरदोंसै आंनियाव फै फिसाफोर होननानै जिसुआ लिंहरदोंसै लिंहरदोंसै। सोरगोथानाय ओनसोला गोथां आफासो जोंखौ नोङो जोबोर अनगासिनो दं आरो दिनै बे दुखुथिया न'खराव जोंखौ लाबोबाय। सोरबा हावरिया दुखुथियाफोरखौ अननायानो इसोरखौ अननाय। खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि जायफ्रा अनो इसोरा बेखौ बोर होयो। दिनै बे टेरेसा आरो फिसौ थानि बिनि खुगाजों नोङो बुहुमखौ गुबुंले बुहुमखौ गोग्गो खालामनो हानाय नों बेनो बोर हो। जाय टेरेसा बे गावनि अनजालि फिसाखौ खामला मुजिरा मावनानै दखानाव काप प्लेट सुनानै माइरं जावनानै बेबायदिनो बेसरफोर बोबायनानै बे गावनि फिसाखौ जाहोयो आरो गावनि उदै थाइसेखौ बियो गोख्रों खालामो। जाय गोबां मिजोरै थांखि लानानै दंमोन फिसाइखौ लानानै मोनसे गोजोन न'खर दानायनि, नाथाय गासैबो सैथोनि फाखनाव थेर बेथेर जाबोनो हमदों। नाथाय नों मावनो हायैथिबो गैया फोरबो। जेरै नोङो जिसु मारियाम जसेफ जेरै गोथार न'खर बे न'खरखौबो नोंनि न'खर बायदि गोथार न'खर खालामदों। आरो बे न'खराव सैथाननि आनजादफोर जाबोनांगौब्ला बिनि फिसाय आरोबाव गोबांथार दा बुख्रुबजानायजों बिनि खर'आ गाज्रि जखम जाना दंब्ला नों बेखौ रिकभारि खालामदो आरो सोरनिबा अनसुंथाइनि अननायनि गेजेरजों बे ट्रेमानाव फैनानै गावनि आंगो बिहि आरो गथ'खौ अनफिननो हानाय बायदि आरो बे गोसो सोलायनानै इसोर रायजोआव फैनानै सासे गोथार सुबुं जेरै आगस्टिनाबो सासे गाज्रिमोन, गोबां हिनजावफोरजों फावआव थाङोमोन। जाय आगस्टिना सासे समाव बिमानि बिनायजों बियो गोथार जानो हाबाय, गोथार आगस्टिन कंग्रिगेसनखौ बिसब जानो हाबाय। बेबायदि फाफिफ्राबो गोसो सोलायोबा साबसिन आरो इसोरनि रायजोखौ समायना खालामो आरो नोङो जोबोर रंजायो। बिनि तानिसानि बिफा जाय मोसायाबो गोसो सोलायनायनि मिजिंजों बे न'खरखौ मोजां बेंफिननो हानाय बायदि गोथार गिदिर लोगोआव हाबनो हानाय बायदि बे गेदेर असमान गथायबाय। दिनैबो खांग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै अ जोंनि सोरगोआव थानाय आफा। गोथार माने जाथों जाफैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदिनो जाथों। जोंनि जानांगौखौ दिनै जोंनो आरो जोंनियाव दाय खालामनायखौ जों नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामनायखौ जों नागारो। जोंखौ आनजादाव दालाहोफै बेनिखायनो जोंखौ खालामो। खुलुमा मारिया अननायजों बुंफबनाय फोरबुआ लोगोसे दं। हिनजावफोरनि मादाव नों बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनिफ्राय जिसु गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बे दानि समाव आमेन। अ इसोरनि आरफ अ इसोरनि मोजां आरफ आं नखांनि अननाय जोंनि गथाय जाबाय आंनो स्रां गथायजाबाय आमेन। बिफा आरो बिसा आरो गोथार जिउआ बाख्नाय जाथों सानफ्रोमबो बाख्नाय जाथों। मारिया खृष्टानफोरनि हेफाजाब क्रसनि हांखो जिसुआ बाख्नाय जाथों। गारिखौ लां गारिखौ बेजों थांनांगौनो सासे ब्रेस्ट केन्सार जानाय बेखौ बिहुनो लिंहरदों बाव थांनांगौ। हा मालाबा थांदो आलफनसा न' बिहैदो बिगोन दा माला माला थांगोन नोंलाय? बाय। हामबायसै होनबा थादो थादो दे बाय। दे। गोरान ने जायगाया? गोरान दैलाङावथ' बिराद माने माबास्लाबा आरो। नैबेखौ नै बेयावनो दे दे बे न'आव। नैबे न'आव अ बे न'आव बे न'आ ब्रेस्ट केन्सार ना? गारिखौ बिदिनो दोनदो गारिखौ बोरो। नैबे न'आनो। रनजित नामा नाम मोजाङा रनजित। बे आइजोआ ब्रेस्ट केन्सारजोंहाय बहुद दुखु खस्थ' जाना दङ। दा नोंथांमोना नायदो नै मा अबस्थायाव दङ। गाराय राननायनिल' मुलिया होबाय दा जाहोबाय दा बेनो मोख्रेबनानै दङ ना जानो हायो ना लोंनो हायो जानानै दं। खय बोसोर जाखो नोंनि केन्सार बेमार जानाया? सिगांहाय बिदि गोलैल' सिमोनहाय नोंजों बिजानानैहाय गुब्रुबायमोन ओमफ्राय हारसिं जाखांफिनदों। ओमफ्राय बे जाखांनाया जाखांनाय बेनाव आहारनि केन्सार बेमार जादों। दा जों बिनि थाखाय जों बिनो फैदों। अनजाग्रा गासै आइफारि बिदा बिनानावफोर नोंथांमोनाबो बिनि थाखाय गाव गावनि आर'जआव लाफा। दा जों दा बिनि थाखाय बिनाय जासिगोन। इसोरा मावनो हायै जेबो गैया। बेनिखायनो जों बिनि थाखाय बिनाय जागोन। क्रुसनि हांखो बिफा फिसा गोथारनि दे। आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अ फोरबो नों गोसो जायोब्ला बे आइजोखौ दानो मोजां खालामनो हागौ। गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन। आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अ फोरबो नों मावनो हायै मोनसेबो बिसय गैया। हालेलुया हालेलुया। जेरै जिसुनि बे लिंजोखौ गथायबाय बेनि आहारनि केन्सारा नोंनि फंसे बाथ्राजों गोजान जानाय बायदि। अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार जाथों। रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायाव बेबायदिनो जाथों। जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि दाय जेरै जोंबो जानो आरफोरनि बिनाय लोगोसे दं हिनजावफोरनि मोदोम बाख्नाय जागोन आरोबा बाख्नाय जागोन जिसु गोथार इसोरनि जों बाबेनि थाखाय दा जेरै। जिसुनि मुङै बे आइजोखौ गथायबाय। मारिया खृष्टानफोरनि हेफाजाब क्रसनि हांखो बिफा जिसुआ बाख्नाय जाथों। दे अब्ला हामबायसै दे।